थाबाय थाबाय आवगायबाय गोजौ बिल्डिंआव गाखोनो। जों लिफ्टनि सुइचखौ सेरबाय। बियो खारबाय। फेस्ला राव रायज्लायनानै जोङो गावजों गाव मिनिलायबाय लिफ्ट सिङाव। दसे उनाव दरजाया फिन खेबसे गेवफिनबाय। मोनफैबाय जों गोजौनि लांदां जायगायाव एबा भिउ पइन्टआव। भिउ पइन्टखौ मोननाय लोगो लोगो मोनबाय खोलो खोलो बार, नांबाय गुसु गोजोनबाय। दसे सम गावखौनो गाव गोमोहाबबाय, मा जायगा बेलाय होननानै आसुरित गोसोआव शक जाबाय। माबायदि जायगायाव सफैखो नुथायखौ नुनानै बावगोमाबाय दसे समहालागै। सानिफ्राय नायबाय आरो नुबाय रोमै रोमै फिसा फिसा बिफां लाइफांफोरखौ, न' बांफोरखौ, साग्लोबसारनाय अख्रांनि जोमैफोरजों बुंनो राव गैयै बायदि एबा बुंब्लाबो जोबै समायफ्लेथारबाय रंगिना संगिना गाबफोरनि महर मुस्रि नुजानायजों जोबोर नायथावना। जायखौ खनले खनले नायब्लाबो अहाला बेनि रंजालि महरनि नुथायखौ बे जायगायाव लोगोफोराबो आरो आंबो गाव गावनि महरखौ बेनि समायना महरजों दिन्थिफानो भिडिअ आरो फट' खेबनायाव मुखुब जाबाय। आंथ' गावखौनो गाव फावखुंगुरसो सानना लाबाय। अहाला अहाला नायब्लाबो। नाथाय समा लिंबाय। गिबि फ्ल'रनिफ्राय थाखोजों थाबाय थाबाय फैबाय जों सेकेन्ड फ्ल'रसिम। बेहायबो नुबाय जों गोबां मानसि। जों फिन लिफ्टनि सुइचखौ सेरफिनबाय, सिङाव हाबफिनबाय आरो सावरायबाय मिनिबाय गावजों गाव नुथायनि सोमोन्दै। मबाइलफोरखौ फिदिंलाबायबाय। दसे समनि उनाव दरजाया फिन गेवबाय। जोंबो हायेनाव आगान होफिनबाय एबा ओंखारफिनबाय। बे भिडिअखौ जुदि मोजां नाङोब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालामदो, कमेन्ट खालामबानो जाबाय। जाहाथे बयबो माथिपुं पार्कनि बागै मिथियो। आं बेखौ नोंथांमोननिसिम खालामजाबाय। आरो टु बि कन्टिनिउ जागोन।